नै एमावबो खानसै जोंहा एमाव माथो एसे गिसि गिसि दा रानदोंब्रा दिनै जोंहा जागोन बेसर बिबारजों अनला ओरैबायदि मिलौवो ना दा बुंसै हनै जोंनाव दिनै सिख्लाफोर बेरायनो फैदों आंनि न' गोदानखौ नायफैदों गामिनि सिख्लाफोर ओमफ्रायो गुमा गोथावखौ दायो सायनानै लानसै आइजों आंजों गुमाखौ मनायाव सोनानै दोनदों मैया मोनायावसो लाबोनायमोन ना गुमाया बेनिखायनो मनायाव गोथाङैनो थाबाय थानायनि सोनानै दोनदोंमोन नै जि बारलागासिनो ओमफ्राय गुमाया एकदमबारे हमबाबो मोननो नागिरबावासो ओरैबो बारो ओरैबो बारो ओरैबो बारो ओरैबो बारो बेबायदि बारबाय थानानै दाना खर'खौसो सिख्रेबजोब्बाय आङो आइया बुंबायना खर'खौ सिख्रेब दोननानै ओंखायनो खर'खौ सिख्रेब दोनथ'बाय एसे एसेनो माने थैलायलायनाय सिख्रेबाखै आरोना ओरैनो एसे ओमफ्राय दायो गुमाखौ हमफिनजोबनानै आइया सायगासिनो ओमफ्राय आंबो सायबाय नै आइया सायजोब्बाय गुमाखौ ओरैबायदि मिलौवो लोगोफोर ओरैबायदि मिलौवो दा बुंसै आरोना गुमा गोथाव बेसर बिबार होननानै बुंबाथाय एकदमबारे खोथायानो जोब्बाय ओमफ्राय हनै हाइजें बिलाइजों सामब्राम बिलाइजोंखौबो खानानै लाखाबाय दुन्दियाबो एकदमबारे रेडि जोब आरोना गासिबो जानाया ओमफ्राय बेसर बिबारखौबोथ' खाखांखाबाय आइया ओमफ्राय साइडआव खख्लिं दङ खख्लिंखौबो होफागोन दिनैनिया मुला गैया दायो सायनानै लाग्रोजोबनोसै सायखांबायानो नै माखासे गासिखौबो सायखांजोब्बाय आइया आं ओरैनो माफा मानैल' सायदों आइयासो बांसिन सायदों नै बेसर बिबाराबो ओमफ्राय खख्लिंबो होफागोन लाइबो दंबावोसो लाइखौबो गांसेयैनो एवगोन नै बेयावबो मासे थाखुमा फैनानै दङ दाख्लैनिनो बावसोमोन बियो गुमाया दाखालिनिनोमोन ओमफ्राय दिनै संफानोसै बिखौबो अनलायाबो नै फुङावनो देदों रेडिखा थालिर बिलाइ खोबनानै दोनलायलायदों जा साइसनिनो अनलायाबो बिराद मोजां माबाखाबाय जाखाबाय अना हनै नै मासे थाबावखो ना माखो थायाखै दायोथ' गासिबो रेडि दा खालि संनांसिगौल' संनानै मिलौलायनाय गोथाव जानांसिगौ बे लाइखौ आङो ओमफ्रायो दोंसेयैनो एवगोन बिराद गोथाव जायो आरो खाजेननाय ना सारायाव होबानो मोनो दा बायदिनि लाइया अनलायाथ' रेडि जाखाबाय दायो बेखौ अनलाखौ खुरनसै मोनसे जायगायाव खुरनानै लानसै जाखाबाय अनलायाबो बिराद मोजां ओमफ्राय नैबेयावहाय आइया गाइखेरबो सेरखाबाय अनला गुमा गोथाव बेसर खख्लिं ओंख्रिया मोनबाय आंना लाइखौ जा गोलावैनो एवबाय खाजेननाय लाइसो बिनिखायनो नायदो ओंख्रिया जा गोथावखा गुमा गोथाव ओंख्रि बेसरजों अनला ओंखाम जानोसै आङो जा लुगैबाय जानो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ बयबो दायो नार्जारिया जानोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालामनानै होलांदे बयबो जा गोथावलाया जा गोथाव अनला ओंख्रि गुमा गोथाव ओमफ्राय बेसरजों जा गोथाव
Guma. Ah. Ah. 진짜 Gwtao Onla Wngkriya. Guma. Chắc không vậy.